खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाथ' बेफोरबायदिनो गोबां सोमावसारनाय नुदों बा जागासिनोबो दङ। दा सोमावसारनायनि बिथिङाव कयेकजना बाथ्राखौ गोबां गिदिर गिदिरखौनो बुंदों, नंगौ मोजां। सोरबाया बुंदों गोदो गोदायनि सोमावसारनायनि सम नङा, ओमफ्राय दा 2025 मायथाइनि सोमावसारनाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों बिथांमोना। नोंथांमोननि सोमावसारनायखौ आं गाज्रि होना, बा नोंथांमोननि जाखिनि सोमावसारनाय, नोंथांमोना जाखिनि सोदोब बिग्रायखांनाय बाथ्रा बुंदोंना, एखनबा नुनो मोनो जों गोबां नुबोदों, मोनबोदों। प्रेक्टिकेल थिउरि नङा, जों प्रेक्टिकेलसो मोनबोदों। हाथियारनि सोमावसारनाय बेफोरावबो जों डाइरेक्ट प्रेक्टिकेल, ओमफ्राय बहाबा जों गोबांखौनो प्रेक्टिकेलखौ मोनबोदों, ओमफ्राय थिउरिबो मोनबोदों। बाथ्राया जाहैबाय सोमावसारनाया गोजाम आरो गोदाननि खोथा फैया। जों सोमावसारग्राफोरखौ नुबोदों। सोमावसारोब्ला जाय खामानिया जाफुङा जोबजासिम सोमावसारलाङोब्ला मोजां। जेब्लासिम जाय सोमावसारग्राफोरनि थांखि बै थांखिसिम सहैयागौमानि सोमावसारलांबाय थानांगौ। गेजेर ससेयाव माबा मोनसे पेकेज होगोन ना, माबा मोनसे पेकेज होगोन, बै पेकेजजोंनो नोंनि खुगाया बन्द जानो नाङा। जोंनाव पेकेज लायैनो मा जाबोदों, जों बिदों मा डिवाइड आसाम 50-50 नंगौना नङा? बावहायबो माबा मोनसे पेकेज लानानै खुगाया डिवाइड आसाम 50-50 बन्द दा जागायफिनदों, नंगौना नङा? जागायफिनदों। ओंखायनो आं जायफोर लाइमोन, आंनि बुंनायखौ नोंसोर दुखु मोनोब्ला बे नोंथांमोननि बाथ्रा। नोंथांमोना दा जायखौ लानानै, जि जिनिसखौ लानानै नोंथांमोना सोमावसारदों, बावहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथायबा बेनोल' जोंनाव गोबां दैदेनगिरिफोरानो पेकेजजोंनो बन्द जायो। जाहैगोन नामा? आंहा बे मोनसे गिखांनाय फैदों। मोनसे फिसा पेकेजजोंनो मोनसे माने गिखांनायबो मोनदों। फिसा मोनसे पेकेज हरगोन नोंनो, बे पेकेजजोंनो नोङो बन्द जाना थागोन नामा? सोमावसारोब्ला जोंनि बर'नि गेजेराव दिनैसिमबो थांखिसिम सहैनाय माबाखौनो मोनहैयाखै आं। गोदोनियानो होन दानियानो होन, आंहा मोनसे बिराद दाउट थाबाय थायो। बयनिबो थांखियाथ' जों बर'आ आलादा स्टेट जानांगौ, थांखिया बेथ', थांखिया बेमोन ना। खिन्थु दिनैहाय मा मोनहैदों? जों मा मोनदों? PSC मोनदों। BSCआव एसे डेभेलप जाबाय। BTC मोनदों, BTCआव एसे डेभेलप जाहैबाय। PTR मोनदों, BTRआवबो एसे डेभेलप जाहैबाय। बे मोनथाम जायफोर एकर्ड खालामनाय थांखियाथ' बैनोमोन ना, नंगौना नङा? थांखियाथ' बैमोन ना। खिन्थु दिनै आरो फिन जों नुनो मोनलायदों डिवाइड आसाम 50-50। थांखिफोरखौ लायोब्ला गोरा थांखि लानांगौ दै, गोरा थांखि लानांगौ। गोसोफोराबो खुला खुलि जानांगौ। रायलायनाय मालायनाय, जाय दानि सोमावसारनायखौ लिड लादों, हजम खालामनांगोन बियो। गोबां खोथा हजम खालामनांगोन। सोरनिबा ITCLनि बाथ्रा बुंनायफोर, सोरनिबा बैनि माबा माबि बाथ्रा बुंनाय, बेफोरखौ हजम खालामनो हानांगोन। बेफोरखौ जुदि हजम खालामनो हायाब्ला दैदेनगिरिनि लिस्टआव गोग्लैया, मोनसे पार्टिनि दैदेनगिरिनि लिस्टआव गोग्लैया। बेफोरो हजम खालामनांगोन। बैयो सोर मा बुंदों बेनिखौबो हजम खालामनांगोन। बै समावथ' थांनाय समफोरावथ' मामोन, नों आंखौ बिदि बुंदों, हरावनो सालथाम मारिहैनानै दोनग्रा हुदा दंमोन बै समावहाय। दा बिदिनि सम गैला। दा ओंखायनो थांखिफोरा गोरा जानांगौ, मजबुत जानांगौ। बेफोरबायदिनि थाखायनो जोंफोरबो ओंखारगौमोन, आंबो बावहाय सिगां बाहागो लागौमोन। नाथायबा
थांखि बिथांखिफोरा गासिबो माबा मोनसे पेकेज हरगोन आराम लागोन स्रि थाफैगोन बेजोंनो माबा माबि जों पर्टेलफोरावहाय निउसफोरावहाय गिदिर गिदिर लेक्चार मारिगोन बाथ्रा बुंगोन हारि जाथि देरसिन आरे नंगौब्रा हारि जाथिया देरसिन जोंनि जाथिया देरसिन बिनि उनावसो बायदि रोखोम नाथायबा दिनैनि दिनावहाय बै गैयिफ्राबो बा बै मानसिफ्रा जायफ्रा दिनैहाय ना जाय बुस्थुखौ सानफेरा जाय जिनिसखौ सानाना बे बुस्थुखौनो सानहैगासिनो दङना दा बे जिनिसखौसो दा होबथानांगौआ हागोन ना हाया थांखियाव सहैनि मा गिदिर बाथ्रा बिलाय थांखियाव सहैयिनि जेबो गिदिर बाथ्रा नङा जोंखौथ' मा लिरदों मा लिरा बेफोरखौ जों फाजाया माबा सोरबा हाग्रामानि सखिदार जों सखिदारानो जा जियानो जा बेफोरखौबो जों फाजाया जों बोरसो बेफोरो मोजांसो मोनो बेफोरखौ बेफोरबायदि ओंखायनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा सोरबा सासेयानोल' नङा बेयो होन बै होन बै होन बै होन बै होन इयानो होन बियानो होन सियानो होन डियानो होन 1 2 3 4 बे गासैबो जोब माबा मोनसे पेकेज मोनदोंब्लाथाय बे स्रिबो थाबायबो जेबो बे सोमावसारनायनि माबा गुरुत्वआनो गैला सोरबा सानैसो गथ'फोरा दिनै बुंबाय थागोन दिनैहाय गथ'फोरा दिनैहाय माखासे बिथिङाव माबा माबि जालायलांनोसै नाथाय बेफोरनि बे गथ'फोरखौ बै थुफोग्राफ्राबो मानोथो बिदि खालामो सम गथ'फोरनि लाइफनि खोथाखौबोथ' एसे साननांगौ जायोना नंगौ लाइमोनफोरखौ दिनैहाय बेफोरबायदि माने माबा खालामनानै दोनबाय थादों जे जों बर' जाथिनियाव जे माबा मोनसे जायोब्ला दे सोमावसारग्राफोरबो दं ओंखारो बर' जाथिया दे सोमावसारनाय होनबा एकदम स्ट्रं गोरा बे मोनसे जिनिसखौ लाखिना दोनदों आं मोजां मोनदों बेखौ नाथायबा ओरैनो जानला मानलानो स्ट्रं खालामना दोनदों बिदि खालामबाबो जाया पेकेज लाबोगोन स्रि थागोन बेथ' नङाना बेथ' जानो हायाना दाथ' खोथायै खोथा बुंखांनायसो जायो रायखांनायसो जायो जायफोरा सोमावसारबोनाय डिभाइड आसाम 50-50 नि बाथ्रा बुंदों दानि गथ'फ्रा ना लाइमोनफोरा बुंदों मोजां जादों आं बेखिनि बाथ्राखौ डिभाइड आसाम 50-50 नि बाथ्राखौ मोजां मोनदों नाथायबा प्लुस माने एकदम बोथिनानै फैखाथारबायना क्ल'सआनो जाना फैथारबायना बेथ' माखासे चेप्टारफोरखौ नायोब्ला एकदम क्ल'स खालामनानै फैथारदों बाथ्राया बिसो दा बेखौ लानानै जों 50 बोसोर आरो सोमावसारबावनांगोन मा 50 बोसोर 100 बोसोर जों सोमावसारबावनांगोन 50-50 नि थाखाय डिभाइड आसाम 50-50 नि थाखाय सोर सोमावसारनो ओंखारबावगोन टाइमाथ' ओरैनो हगारबाय थानो हायाना टाइमखौथ' जों गारबाय थानो हायाना जोंबो गारबाय खावसे बोसोर जोंबो गारबाय थेवबो दाबो मोजां लिडार ओंखारोब्ला मोजां दैदेनगिरिया जुदि मोजाङै लिड लालाङोब्ला जों बेफोरावबो सापर्ट दं जायनि जाहोनाव दिनैहाय फरायसा आफादा दिनै बायदि रोखोम बे पुलिस स्टप मारिना फैनायनि थाखायनो बायदि रोखोमनो सोरबायाबो बुङो बैबो बुङो आरो जों बयनिखौबो जों नायो खिन्थु फरायसाफोरखौ बुङोब्ला आंबो एसेब्लाबो बोरैबा नाङो बुंनो गोसो गैयाब्लाबो माखासे बिथिङाव बुंनो गोनां जानानै फैयो आफादखौ नङा माखासे दैदेनगिरिखौसो नंगौ बिपिएफआवबो दिनैहाय माखासे राजखान्थि दोलोआव माखासे दङ गैद्राया नङा नोंसोर जाखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों बेयावबो दङ माखासे राजनितिक नालाय राजनितिक दा बयनिख्रुइ देरसिन बिखौनो माने माबा खालामनानै लाजोबदों दा बयबो माने गैयियाबो राजखान्थि बैबो राजखान्थिया मा बुस्थु बै जिनिसा बैसोरथ' मोनथियाना दा बिनो देरसिन जानानै दङ दा जाय हक बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बुङै गोलावानो जागुलायलांबाय आं कयेकतायाव बहुद बुस्थु नुदों जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बहुद बाथ्रा बुंलायनाय थ' जायानो जाया मानो बावहाय गोलाव बाथ्रा बुंबाय गोरोन्थि बाथ्रा बुंदोंब्ला क्षमा बिनाय थाबाय होबाबो होआबाबो बे नोंसोरनि बाथ्रा जाय हक आं क्षमा बिनांगौ गोरोन्थि बाथ्रा बुंनोबा बेखिनि आंनि दायित्व क्षमा बिखानाय थाबाय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि